हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे निकिता दैमारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। जोङो अराङाव थांना फैदो आरोना मा होनो जाहा हाबायनाय दङमोन ओमफ्राय बेयावहा आदाया न' लुबैनो थांना फैदो आरो बेयावहा खामानि मावनाय मावनो थाखाय थांगासिनो आरोना ओमफ्राय नै जग मोनसे लानांदो ओमफ्राय नै इसे दोङो सासे बाल्टिंआव ला ओमफ्राय आरो इथिं माखासे दंखौ आरो माल बायदिसिना लाना फैदो आरोना ओंखाम संनो थाखाय ओमफ्राय दा माखासेया मोनहैग्रोबाय बिदिबा नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं जाखिनि देखायनो हायो बेखिनिखौ आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरोना जोङो थाबाय थांगासिनो आरो बेयो जोंनि दुब्लि ओमफ्रायो ओइथिंगालि जोंनि गामि जायो आरोना ओमफ्राय बैथिं दंफां सारि सारि नुनाया जोंनि गारि गाखोग्रा जायो आरो बिदिबा जों थांबाय थाग्रोनोसै बेयाव बासन बाति साइकेलाव मना खाथालायनानै आरोना नारगासिनो ओमफ्राय इदि दंख' सासे ओंखाम संग्रा गोमगा ओमफ्राय दायो नै इदिनो मा होनगोन दै रोगाग्रा बायदिसो नुलायलांबाय आंबो ओमफ्राय दा माल माथा लाबोजोबखादों आरो ओंखाम संनो थाखाय ओमफ्राय दा जोङो थांबाय थानोसै गारि नेनोसै आरोना बैथिं रोमै हरनायाव गारि नेग्रा मोनफैबाय आरो ओमफ्राय बे मना लागासिनो बासन बर्तन लाजोब्बाय ओमफ्रायो दा जोङो बेयावहा गारि नेगोन आरोना जाबाय ओमफ्राय जोङो दा गारि नेसिगोन गारियानो गैया गारियानो दा फैयाखै बेटारि गारिजों थाङा आरोना अट'फोरजों थांगोन ओमफ्राय बासजोंबो थाङा मोनसे थांबाय नै बिथांमोना मना लाग्रा ओमफ्राय आं भिडिअल' खालामग्रा आं जेबो लायाखै आं अनलि जग मोनसे लादो बोरै मोनदों नोंथां दुखु बासबादि मनाखौनो 100 तास लाखादों ना ओमफ्राय दा माहा थांगोन गारि नेफैबाय थादों आरोना ओमफ्रायो जोङो सोंदो आरोना बेसेबां लागोन ओमफ्राय दा जोङो थांबाय थानोसै देखायलांबाय थानोसै आङो दायो जोङो अरां मोनफैबाय आरोना गारि गाखोनायखौ आङो लाबाय थायासै माने बासाव फैदो नालाय ओमफ्राय दा अरांनि बैथिं मा होनगोन मासबाद थांग्रा लामाथिं हाबो आरोना बेथिं ओमफ्राय दा खरस खालामहैदो ओमफ्राय दा नोंथांमोननो देखायबाय थानोसै जोङो थांबाय थाबाय आरो ओमफ्राय बेयो बेन मोननाय अट' स्टेन्डआ मासबाद थाङो मासबाद थांग्रा अट' स्टेन्ड ओमफ्राय थांबाय थानोसै आरो दा उनाव नोंथांमोन देखायबाय थासिगोन ओमफ्रायो दैमा हस्पिटाल मोनना अरां हस्पिटाल अरां हस्पिटाल गोदान लुगासिनो मेथाइ दुकान नैबे अरां हस्पिटाल आरो दायो जोङो अरां बाजार मोनबाय आरोना नैबे अरां बाजार समबार बाराव जायो दिनै लांदां खालि ओमफ्राय मिथिगोन आरो बारा मोजां गैला मानसिफोरानो बरिया इथिं साहा बागान गोनजा आरो इथिं थांबा सोब मासबाद मोनहैसिगोन आरो मासबाद टाउन ओमफ्रायो नैबियो
नैबे कुस्तुराबा स्कुल हस्टेल लुगासिनो आरो इथिं गोदान माने इयाव लाबोसिगोन अराङावमोन ओमफ्राय दा बिथिं लाबोसिगोन ओमफ्राय बे मन्दिर आरोना बे मन्दिरनि नैबे साइडआवनो न'आ आरोना ओमफ्राय बियो बे न' नुनाया आब'लानि जायो आरो ओमफ्राय जोङो दा हाबहांबाय आरोना नैबे बेटा बेटा इयो ओमफ्राय थांबाय थानोसै बियो आब'लानि न' ओमफ्राय नै बिथिं मन्दिरनि साइडथिं गालायनो जोंहानि न' जायो आरो स्कुला बे स्कुल गोदान आरोना हस्टेल कुस्तुराबा स्कुल क्लास 6 निफ्राय लाखियो आरोना इयावहा ओमफ्राय दा गोदान लुगासिनो बिल्डिं स' आं देखायबाय थागोन आरोना मा देखायनो हायो ओमफ्रायो बेटा बियो बेटा रन्जन बेटा सफायबाय दा जोङो ओमफ्राय बारिया बे ओमफ्रायो बारिया बेनो आरो ओमफ्राय दा न'खौ लुबाय थादो आरोना नै ओरैनो खोबना थाथ'गोन आरोना इयावहा ओमफ्रायो लुबाय थांबाय जोङो लेट सफायबाय नालाय ओमफ्रायो दा बिथिं लिसु दङ लिसु नै ओमफ्राय दा जों सफायबाय आरोना बाथौ मन्दिर नैबे आब'लानि दायो जोङो दुकानाव थांना फैदों माने बिसोरनि ससेयाव जि साइसखा आरोना जायगाया जि मोजां आयु नैबेयाव सोरबा फरायनोबा फरायनो हागोन नाय जि मोजां आयु नाय जों बैसागुआव बेरायनो थांगोन नोंसोर नायबाय थाबानो जाबाय मा होनो क्लास 6नि ओमफ्रायो बेयावहा क्लास 6निफ्राय लाखियो आरोना दा गोदान लुगासिनो ओमफ्रायो अरिजिनेल स्कुला माथिमोनलाय अरांनियाव बेबो साइथिंनो आरोना आंबो सिनाया ओमफ्रायो जिखुनु बेयाव लाबोगोन आरोना ओमफ्राय दा जोंहाबो लानोसै थाफासिगोन गाबोनो ओमफ्राय थाफायोबा सोरबाबो थाफायोबा दिनफायनोबा माने दिनफायजागोन आरोना दा लामायावहा खावदोसो बेगनिफ्राय जोङो दायो दुकान मोनफैबाय जि मोजां समायनानै ओमफ्राय जोङो दा बिथिं नायब्रा माहाय साहाय ओमफ्राय दा जोङो दुकान मोनबाय खाथिसो नालाय ओंखायनो थाबायना फैबाय आरो जोङो दुकान मोनबाय दुकान दुकान गाइखेर लांफैदो जों थान्दा लोंगासिनो बसाबो नै वाव थान्दा गारि गाखोबोनानै माने खर'आ माहाय जाहांदो सिगाङा जों जायाखैदां आरो ना आं मिथिला बेखौ जेबो जाया ओमफ्रायो दा बेखायनो थानोसै संनायनि जासिगोन आरो ना एबारनिया बोरै मोनदोंथाय दुखुसो मोनदों ना मादोंथाय मानसिखौ आं मिथिला आं मोजांसो मोनसोदों दिनैसो फैनो मोनबाय वाह क्या सीन है वाह क्या सीन है गोसोआ गोजोनदों आं दुखु आरो गारि गाखोनो हायाना बारा बासाव हाद्राया आरोना ओमफ्राय बिदि अट'फोरावहा जेबो जाया आरोना ओमफ्रायो थ' दायो ड्रेसखौ चेन्ज खालामना लाबाय आरोना आब'नि ड्रेसखौ गानबाय ओमफ्रायो दा मा संनाय भिडिअ जायो सङो बेखौनो देखायनोसै आरो नोंथांमोननो ओमफ्राय दायो जोङो ओरैनो दंबाय थायो बिथाङाबो ड्रेस चेन्ज खालामबाय आरो ओमफ्राय मोसागासिनो गोजा लालाका बाहादुर ओमफ्राय जायगाया जि बरियालै इथिंगालै इथिंगालै बैयावहा कभार भिडिअ मोसानाया बरिया नांगोन आरोना
स्कुला बेनो आरो देखायबावबाय आङो खैबारबा देखायबाय होमबाबो देखायबावबाय सि गोदोना आरो ओमफ्राय इथिं मन्दिर दंबावो मा मन्दिर मोनलाय मिथिला आंबो बेनो बोथोरा दिनै जि मोजां खालामदों ओमफ्राय दा दुखु आरो जों दा ड्रेस खालामदों आरो ना जों मैगं हायफैदों मैगं हासिगोन आरो जोङो नायबाय थादों बिस्कुट सोमबाय बिथाङा जाबाय साइसो सुरे मालाय साइसो सुरे मालाय Belati kau dah. Kau dah nanya sabar. Mulai anda bukan apa? Ayo, nilai. Agra yang masih ni. Nih, nak lelai di sirsan depan. Lisua. Siksa-siksa dengan Sanya. Itin mudeng mau, tapi kira apa? Nenek sama aku pun sudah dah, sampai dia dari anu dengar, sampai dah dia kan bisa sini. Dia tu nggak batin tangan dia, batin dia nari, tahu tahu. Mana? Sini nak siapa dah? Beta main beta, ronsen beta, dia beta. Bicang ada kam songai sinar nak, kam. Sanjari ni leh kam tang baca yuk dia. Angkam songgasino biting khaigasino bitangaबो सामब्राम गुफुर ओमफ्राय नों kemana sada दायो आंबो बिदि आरोना ओमफ्राय दा रन्जन बेटा আছে रन्जन बेटा दोङो नै जाहानो orangनि सेंग्रा आरोना बागान गेटनि orang bahan kayak gini mana namanya ada sungai bukan di kami dan sini sudah nama itu riuh pedot dengan aku orang berang dengan karena mewah orang deh mau cidrai kayak Duh, semai sungguh rasa orang mana? Zokai. Nih orang sengang, dia lah betap lengang. Mau ciri mahai lono baran. Sampram gufur deh bandu deh dia ada na, bitangan. Denjar gereng lah mau sih. Songkre itu bisa olok. Aset susah aja nak bodoh. Mana hal itu kuah ya, ada nama tang yang pernah ada hal itu bah. Kamu nalai. Dan naik bisa ada mostly naik bisa dekaji. Ibarat ni randinya belek se, no. Itu randin itu sampram gufur bandu tu khabai tina la khabai sampai dah halai ke bayar wah Randi ni nak kau balang hagen haba kau rawa song kau ini jangan pos berkat ni yo Aku sama-sama sama aku.
अराव होदो अराव जि बरिया जोंखायो बनदो आं दानदे दाननाय फैसागोन जोंखागोन दा नै रेड बाबा दालिनि माबाया जल्दि फैदा दालिनि अर सुदो संखाबाय सेरखांखाबाय नालाय ओमफ्राय दा अरगान होदो आरो नायलाय इखो नायनो देलाय गोदालाय लाखाया गोदौगासिनो रायदोजों गोदाननायनि नेनाबो नामा नाय नानि दा नै बेनो गानबाय जाहानि बिमा सेकेन्ड वाह क्या सीन है वाह क्या सीन है बेलाहि होबाय आरोना बेलाहिखौ दैनो होबायमोन आं लायासै बनायगासिनो बनायगैयानो जासिगोन आरो नै ओमफ्रायो मोनसे फिथाइ थायदों होनबा र' सोरबा जानोबा लांफैनो हागोन जि गोदो गोदो थायखादों गैथाबा नै नारें नायनो माने नारेंआ जि गोदो गोदोखा जि थायखादों दंफाङा फिसासो नै फिसा बेनो जि थायदों ओमफ्राय बिथिं दुब्लि दैमा मोनगोन आरो ससे थांबानो बिथिं नालाय जोबसिगोनानो नै इसिना खामानिया ओमफ्राय जों संगासिनो आं बन लांलै नालाय नोलाय नोलाय Itu Amar mama hoy. Itu Amar mama hoy. Mama hoy itu Amar. Dari गोदौगासिनो mana मोनथाय chicken मस्ला होबाय गोथाव मोनो आरो ओमफ्राय दायो जोङो बेखौ मोनबाला जासिगोन जोंथ' जाया जाबाय दा मोननानै देखायखानोसै लाबाय थाबाय बुहुद बार लाबाय आङो नायनो बालायलायसिगोन जोंनिया गंगार दुन्दिया होबाय दालिनो गोथाव नुदों दालिखौ रोंखायो जोंनिया रान्दिनिया दायो गंगार दुन्दिया होबाय आरोना बेयाव बेदरावबो एखेबारे गोथाव जायोना आरो जोंनिया दावदैखौ रुबाय रुगासिनो आरोना जानबाय दासो ओमफ्रायो अमा बेदर जायैफोरनि आरो इयो साथाम साब्रै रुनानै एवसिगोन आरो होगासिनो अरखौ केरेला फ्रायनि हागासिनो दा ओमफ्रायो इयो भात केरेला फ्राय खालामसिगोन मोननैदो बेदरनि महरखौ नायनोसै आरो मोननानै मादि जाखो ओमफ्राय एरनो हाला साइडआव खामजोबबावबाय बेदरा दसे जाबावो आरो नै एरनानै गोथाव नुदोंलै टेस्टि ओंखारो दाउदै फ्राय नै हायखांबाय दा मोनबाय माने अमा बेदर जायो बियो नै गिदाथ' एवाना संनाय मोनलै मोनसिगो हरबाय बियो तिता केरेलाखौ एवसिगोन तिता केरेला ओमफ्रायो खांख्रिंखला भात केरेला खांख्रिंखलासो होनदा जोंनिया दा आं भात केरेला Lisip işte halleri. Gelang. Bitangnya mah Arba Deimari. Bitangnya mah Arba Deimari.
ओमफ्रायो टिसु न'नि गारिनि मोनसे मबाइल हमबाय नालाय खुगादों हरखानांबाय आरो खायसे गोदै खायसे गोखै फिथाइयाबो जोंना पुदिना मैगं माने बाथोन जाग्रा पुदिनाखौ खानो थांनो नागिरदों ओमफ्राय पुदिना बेखौ बाथोन जायो आरो खानोसै दा माबायदि खायोथाय खानोसै जों बेखौ माने माबायावसो सिलपाटायावसो उननांगोन बेखौ जाहा सासेया मा खालामगासिनो नायनोबा सोंगासिनो खुरै गावगासिनो आनै दाबोरखौलाय सुनानै bunde silpateo mesin bayi unkadale noronton tabung हाजिराफोरनो ओंखामखौ होबायमोन आरो ओमफ्राय इराद हारदामोन नालाय बिनि थाखायनो आङो साउन्डखौ अफ खालामनानै भइसआव बुंगासिनो आरो जोङो ओंखाम जासिगोन आरोना इयो दालि खाम केरेला भात केरेला दाउदै पुदिना ओमफ्रायो ओमफ्राय अमा बेदर जाग्रा अमा बेदर जाबाय बिथाङा टेस्टि दायो आरोना ट्राइ नायनोसै थांना माइदुराव ओंखाम जागासिनो माइ ओंखारबाय आरो थांसै दा जोङो स्रा गैला दायो जोङो ओंखाम जाखांनानै थांनो ओंखारबोफिनबाय आरोना न'आव थांसिगोन ओमफ्राय दा थांबाय थानाय भिडिअखौ आं लालायलायला मा होनो आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना ओमफ्राय चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामदो बिदिनो आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै